Em.रनज बसुमतारीजों आखाइ गोरोबफैफिनदों। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि दुनाबारियाव 2 नं सालबारि, गासागाव आरो मुराफारानि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव आखाइ गोरोबहैदोंमोन। हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारी आरो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव। नाथाय दिनै बे आगुनि इउपिपिएल दोलोनि 13 जन मददगिरि आरो बिपिएफनि 9 जन मददगिरिफोराबो Em.रनज बसुमतारीजों आखाइ गोरोबफैफिनो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै। स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने इउपिपिएल दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकल पार्टी, बे पलिटिकल पार्टीया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा इउ.एन. ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा इउपिपिएल दोलोनि सरकार, बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय बिपिएफनिनो सातघर न'खरा दिनै बिपिएफनि आगुनि जा केरेक्टार, बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव। बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों। बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जइन जादों। बे खेत्रखौ आं एसे बुंनो नागिरदों आरो बुंगोनबो आरो बुंनो लुबैदों। दाखालि थांनायनि गेजेरा जाहैबाय जोङो सानैसो एबा मानसि बुंनायनि गेजेराव जोंखौ एसे बुंनायनि गेजेराव जों थानाय जादोंमोन आरो लोगोसे आङो दा मानसिफोरखौ खिथायाखै, दा खिथानाय जादों खिन्थु आं नाम थांखिया, जेनेबा गामियावनो थायो बा दस्रा साइडनि जागोन। दा मा होनो आंनि लोगोफोरखौ आंनि 7 जन लोगोफोर दं, आंनि खामला मावग्रा लोगो। आं थांनायनि खिथाया जाहैदों बेनो आंनो नांगौ गरसे गरनै। बे गरसे गरनैखौ जुदि रावबो एसेबो साहाय्य होआबा, थाखा होननाय बुस्थुआथ' पलिटिकेलसो नालाय, पलिटिकेलाव थांबासो थाखा। दा बे हिसाबै आंना दिनैसिम फिसाफोर 2 पिअ पास जादों, गरसेबो मोनाखै। आं एसे लुबैदोंमोन प्राइमारिनिफ्राय। दा बुंदों प्राइमारि मानसिफ्रा बुंदों प्राइमारियाव थां। दा प्राइमारियाव थांनानै आं जेबो रोङा, आं न'आवनो थायो, खामला लोगोफोरनि थाखा रानो, आं खामानि मावो। दा जेखि जाया मानो गासिबो आंनि लोगोफोरखौ जे बुहुला जायो, आथिं थोंब्रै गादलिनोबा आथिं थोंनैबो गादलिनखायो होननानै आङो बेवहायनो दानिनो गोजोनै सुख सोलिनाय लुबैफिननायाव आङो दा इउपिपिएलआव फैफिननाय जाबाय। दा नोंसोरो गासैबो फैफिनजोब्बाय? जोङो 7 जन मानसिया फैफिनजोब्बाय। फैगौ समाव इउपिपिएलनो भट होसिगोन? फैगोन समाव इउपिपिएलनो आं उफाय गैया, गासिबो लोगोफोरखौ लानानै इउपिपिएलनो आं भटखौ होफिननाय जासिगोन।